खुलुमबाय जेन बर' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालाव केन्सार बेमारि गीता रानी बसुमतारीखौ एक्सपायरि डेट सिलाइन थुनायखौ मिथिनानै नखरनि सुबुंफोरा गोख्रों अजद दैखाङो। जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देआ गोख्रों फिनजाथाय होयो। क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालनि नार्स इनचार्ज दुलु ब्रह्मखौ एक्सपायार्ड जानाय सिलाइन थुनायनि जाहोनाव 6 दाननि थाखाय सासपेन्ड खालामबाय। आरोबाव सावरायनायनि गेजेरजों जाथायाव लोब्बा थानाय देहा फाहामसालिनि मावथिफोरनि सायाव गोख्रों एक्सन लानाय जागोन होनना बाथ्रा होदों बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देआ। लोगोसे जाय सरकारि डक्टरफोरा प्राइभेट देहा फाहामसालियाव ट्रेनिं लानायनि मुङाव खामानि मावना सरकारि देहा फाहामसालियाव फाहामथाय होनायाव गोहैलो खालामदों, बेनि सायाव गोख्रों राहा लागोन होनना गोख्रैयै फोरमायबावदों। मोनसे गिख्रंथाव जाब्रबथायाव सानै लाइमोनफोरा जायगायावनो जिउ खहा। बे जाथाया नुजाथिदों सनितपुर जिल्लायाव। थांनाय शुक्रबारनि हराव सानै लाइमोना बाइकजों 100 फिट गाहायाव दैसायाव गोग्लैहैनायनि जाहोनाव सानै लाइमोना जायगायावनो जिउ गोमानाङो। जिउ गोमानांनाय लाइमोनफोरनि मुङा जादों जोंसार सरगियारि आरो फारदांबारि। फोरमायनाय बादिब्ला बाइकआ गोख्रैथिजों खारनायाव सामलायथाय खोमानानै बे गिख्रंथाव जाथाया जायो। मख'नो गोनांदि सानै लाइमोनफोरा भालुकपुं फारसेनिफ्राय गिदिंबोगासिनोमोन। बे समावनो मिथिस्लाब मोनै बे गिख्रंथाव जाथाया सोमजियो, जायनि जाहोनाव सानै लाइमोनफोरा जायगायावनो जिउ गोमानाङो। जाथाय जानाय जायगासिम पुलिसा सौहैयो आरो सानै लाइमोनफोरनि गोथै देहाखौ बोखांनो हायो। बाक्सा जिल्लानि बागानपारायाव लुफुंनाय दालांआ बावैसो समनि गेजेरावनो सिलिंखार जानायनि लामायाव। थांनाय 6 दाननि सिगांसो बानायदोंमोन पाक्कानि दालांखौ, नाथाय बे दालांनि रुगुङा दायो खुरखानानै गुलांनायनि लामायावसै। बाक्सा जिल्लानि बागानपारानिफ्राय बोरिकादुङासिम थांनाय लामानि उत्तरपारायाव बानायदोंमोन गोदान दालां, नाथाय बानायनाया बारा गोबाव जास्लाबियावनो बे पाक्कानि दालांआ सुबुंफोरनि हान्थामेला खालामनायनि फारसे गिथावना जानानै फैदों। मख'नो गोनांदि उत्तरपारानि लेब्रा दैमानि सायाव बे दालांखौ लुफुंनो थाखाय बरपेटानि थिकादार रन्टु दासआ खाबु मोनदोंमोन। खमैबो 3 कौटि रांजों बे पाक्कानि दालांखौ लुफुंनाया जादोंमोन, नाथाय 6 दाननि उनावनो बे दालांनि रुगुङा खुरखाजोबो। जाहोनाव अखा बोथोराव बे दालांनि खुरखानायखौ बानायफुङाबा ओनसोलनि हान्थामेला खालामनायनि फारसे जेंना नुजाथिगोना रोखा। बेखौनो लानानै ओनसोलनि सांग्रां रायजो राजाफोरा बे पाक्कानि दालांखौ थिकादारआ लोरबां नोजोरजों बानायदों होननानै गोख्रों अजद खालामो। सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय रामफामबिल दखरा गावबुरा गौतमनि मुङाव गोबाव समनिफ्रायनो थिनानै दोनखानाय खावसे बिगा हा दंमोन, नाथाय बे हाखौनो सिनाय मोनै दुथां हा माफियाफोरा दखल खालामनो नाजादों। मिथिनाय बादिब्ला थांनाय 2006-2007 इं मायथाइयावनो रामफामबिल दखरा गावबुरा गौतमनि मुङाव बे हाखौ रायजो राजा जयै थिनानै दोनदोंमोन। मख'नो गोनांदि गामि समाजखौ दैदेननो गावबुराफोरनि गोनांथि जानाय मावख' लुनो होननानै गोलाव समनिफ्रायनो बे हाखौ थिनानै दोनदोंमोन, नाथाय दिनै बे हायाव हा माफियानि नोजोर गोग्लैदों। बेखौनो दिनै गासै गं 126 गामि थानाय रामफामबिल दखरा गावबुरा गौतमनि गावबुराफोरा गावसोरनि थिनानै दोननाय हाखौ फोसाबनानै बारि दुमनानै दोननाय हाबाफारि लादों। लोगोसे हा माफियाफोरनि हेंथायै गोख्रों अजद दैखांदों आरो बिटिआर खुंथायखौ रामफामबिल दखरा गावबुरा गौतमनि हाखौ थाबैनो नामजारि खालामनानै होनो खौरांनि गेजेरजों खावलायदों। पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव 3 ड्राग्स फालांगिरिफोर हमजादों। फोरमायनाय बादिब्ला तिनसुकिया जिल्लानि सिङाव थानाय बदमसा पुलिस हानजाया मोनसे अपारेशननि गेजेरजों थांनाय बिस्तिबारनि बेलासे समाव 3 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरनि मुङा जादों 31 बोसोरनि गादां नंजा आरो 29 बोसोरनि जागुंगाव सिंप। बिसोर सानैखौ अरुणाचल प्रदेशनि चांलां जिल्लानि बदमसा बस्ति गेलेन्जानि थागिबि होनना मिथिनो मोन्दों आरो गुबुन सासेनि मुङा बिजय प्रसाद आरो बिखौ तिनसुकिया जिल्लानि बदमसा पुलिस थानानि सिङाव थानाय महादेवपुर गामिनि होनना मिथिनो मोन्दों। बेजों लोगोसे पुलिसा 23 ग्रामनि हिर'इन आरो गंसे एल्ट' गारिबो बोखांनो हायो। आसामाव दासिम 23 जिहादिफोर हमजाबाय। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया आसाम बिधान सभायाव बे बाथ्राखौ फोरमायदों। बिजेपिनि एमएलए तेरास गवालानि सोंथिनि फिननाय होनानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सदनाव फोरमायदों दि आसामाव दासिम 23 जिहादिफोर हमजाबाय। बेनिनो सासेया बांलादेशनि नोगोरारि, नाथाय गुबुन 7 बांलादेशी जिहादिफोरा खारखोमानानै दङ। हमजानाय बांलादेशी जिहादिया बरपेटा जिल्लानि गंसे माद्रासायाव फोरोंगिरि महरै हाबनानै दङमोन। बेजों लोगोसे रायजोआव जिहादी हाबा हुखाखौ मावगासिनोमोन।
ओरैहाय पुलिसनि नोजोरनिफ्राय दासिमबो खारखोमानानै थानाय गुबुन साबा बांलादेशी जिहादिफोराबो रायजोनि गुबुन गुबुन माद्रासाफोराव धोरोमारि फोरोंगिरि महरै हाबा मावबोदोंमोन। बबेखानि बरपेटा, बङाइगाव, मरिगाव, धुब्री, गलपारा, तामुलपुर आरो नलबारि जिल्लायाव जिहादिनि हेंथायै केस रेजिस्टार खालामदों आरो बेनिनो मोनसे केसनि सायाव NIA आ नायबिजिरगासिनो आरो बेनि सायाव चार्जशिटबो गथायबाय होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया सदनाव फोरमायथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामहर जाहाथे उनाव आं नोंसोरनिसिम गोदान निउसनि आपडेटफोर लाबोबाय थानो हायो। गोजोन्थों।